खोनानि एबा 24 तारिख मार्च 2025 नि आगरतलाव टीएसएफ नि तेविसा पीस प्रोटेस्ट रैली मथागि रजाखा एबा बाथागि रजाखा तामनि हिमालय तिनि टीएसएफ नि आदम रग्न रिंखा सीएम डॉक्टर मानिक साहा तै रिंगमनि यागोलो आगरतलानि सेक्रेटारियट हाबानग मन्त्रियकराबै थाङै मालायमानि यागोलो मन्त्रियकराबै कक सालायका टीएसएफ नि तांकरा आदंर सालायका मुख्यमंत्री ब त्रिपुरा सारकनि अ जंजाल टीएसएफ रगनि अ जे सानमुंगति साइ साइकेन बुजिजाक हनै सामाबाय खाकचां जाखा टीएसएफ नि आदं अकरा रक ताई मन्त्रियकरा बर्न कक रोखा अबनति मन्त्री सभाव कक सालायनाय आबुनि बागिनो जे आगरतलाव ताई जे बसकाङो आन्दोलन खाया नाया हनै मन्त्रियकरा सामानि न जेहेतु आनसार एबा ओंखारि रोनाय एबा सल्यूशन खालायनाय इमप्लिमेंट खालायनाय हासिनि मन्त्रियकरा आबुनि मन्त्रियकरानि कक नारगै टीएसएफ नि तांक्रा रक कक चाबिनाखा बसकांनि जे चबानो मथागि तनग्रानाय तुमुनो मन्त्रियकरा कक रमानि कक नारि याहके बसकाङो पेहा चबा खाया बागै ताबो जॉइंट वर्किंग कमिटी खालायनाय अ जॉइंट वर्किंग कमिटी टीएसएफ सिमिया आरो गोबां अर्गानाइजेशन एनजीओ रक बतंबायनाय बरनतिनि बसकांनि चबा बसकांनि सामुं खायनाय हिनि साइखेनराका ककमा सुनार न मन्त्रियकरा बै मालाय किफिल भाइफोरो टीएसएफ नि तांफां हामल जमातिया बाय वाइस प्रेसिडेंट जॉन देबबर्मा लगियो टंखा राजेश्वर देबबर्मा तै सत्यजित देबबर्मा सुरक जों दिनै सीएम बाय मालायखानि रंज तनसिगो जों टीएसएफ 21 मार्च जों स्ट्राइक दा खमानि जों सीएम बाय रिंजागैनो जों दिनै फाइमानिंगो जों बनि थानि मालायमा परे जों सिका बनि मिनिस्टार रक बाय बकक सानाय एन्ड बुसिगो जोंनि प्रब्लेम रक ते साखा जे अमो जों अजे मुभमेन्ट रक काहानो जोंनि स्टुडेन्ट्स ते जोंनि बरन बाय खाय दङ बचनो एप्रिशिएट बो खायगे ते बचनो साखा जे बदाति ताति अमो नायनाय ते स्टुडेन्ट जे तंनाय रक एग्जाम मारो यांनाय रक बरक कक बोसों साखा बरक एग्जाम तेवैसा मारो फैगानि बागै जों बनो एपिल खायका ब साखा जे ब नायनाय होनो खोनानि जे स्ट्राइक रक तंमानि नक जे समबार खायने होन आमरा बे अद्र खायबासिनाय समय जता इंग्राम जे समय देरेखा बचनो समय तो साया हाइपनो बचनो खालक जों ब नायनाय ताबक सिनि फर द टाइमिंग नि बागै सिनि मुभमेन्ट जों अरन ता होनाय जों मथागै हाइपनो जों कमिटी फर्म खायनाय बसकानि साल जों आमनो कन्टिन्यू खायगानि बागै आन्दोलन दा खालायनाय बा खालाया बाता खालायदियाव तिरो सीएम बाय सारा सानाका लाइदि बद जोंनो साखा ब प्लेस खायनाय ताबक जरानि बागै जों अ जे मुभमेन्ट जों बथागै रजागनाय हाइपनो जों कमिटी फर्म खायनाय जों कन्टिन्यू खायनाय जों मुभमेन्ट कन्टिन्यू द दंनाय तो आं जोंनि वाइस प्रेसिडेंट जन नजर आरनाय ब इसा कक साथों नरक तो जे नरक नि मुभमेन्ट बथांनानै हिसाका नरक दा इच्छा खाय बथांनानै नाकि सीएम आबादो ता खालायनि नैसा बथांनि नैसा बुंति हाय सीएम कुनो बुथांनि ताम रगन साया लाइदि नरक नुखना मिया जों प्रेस मिट खायपुरु जों रेस्ट ना उनि सौ मानोना बुजिदो जों जत किसु ओपन मीडिया फाइसे मिया जों स्ट्रेटेजिकली बे सामु दांनाय अलरेडी सागन दङ आबोला तिनि जों डेभलपमेन्ट लुखा ताबुक जों नारि टीएसएफ केबनो थकगिया तिब्र सरङ टीएसएफ आन्दोलन खायबा बायनो जों बाके आन्दोलन खायनाय खाया सायमानु आबो खायबा बाय तिनि सीएम जों हिनका कक साका फ्रुटफुल डिस्कसन दङ ता बसनो नासिनि समथिसा लासिबो ताबो जों साव जों ताबुक टीएसएफ तो जों जतनि बागै तिबसन बाय नायबो सामु फायो बे टीएसएफ सिमी या दफाव तंनाय रक अन्य बर रबो दङ हेदबा अन्य अर्गानाइजेशन दं लाइक माइन्डेड पिपल जों आबोनो साका जों जॉइंट वर्किंग कमिटी खानाय जों आबोनो नर साया मिया रक तानि सिनि स्ट्रेटेजिस दं अलरेडी साना मुजुनिया पाब्लिकली कारण जों पाब्लिकली जतन साका के बुइ साइबार तामो खायने खायताम खायते हेदबा अन्य सुल ताजे रक तंगमलै आबोनो साव जों ताबु अबोनो खानानि अबोनो बुथांमान कारण दङ ताबो जों कक साका ताबुक जों सिनि सामुमा खायनाय जों जॉइंट वर्किंग कमिटी खानाय आमोन बागै खानानि आन्दोलन जों ताबुक जरा मथागि तनि रु
एसेम्बली सेक्सनाव कक साना ख रोमान स्क्रिप्ट ना तै जॉइंट एक्शन खाजाकनाय बा कफ्र खाजाकनाय आमर कक जों जॉइंट कमिटि खानाय ताबुक so o joint working committee strategically by जों सामंखानाय ताबुक ताइबो आरो लाइक माइंडेड पिपल दंनाय अन सिभिल सोसाइटि अर्गानाइजेसन दंनाय आबो तबे जों बाइके सामंखानाय आमर जॉइंट वर्किं कमिटि नो डिसाइड खालामनाय कारण दिप्रासानि जट नायनायखौ जों दिप्रासा अनियमित दंखौ मानो हायबा जों सामुं खालथों मा दं टीएसएफ नायदि जों आन्दोलन खायमा बाय जों रिहिनके ताबुक आयदो डिसकाशन मा फायदे जों सल्यूशन माने जेखुनु डिसकाशन खायनो सल्यूशन मा दिमु हायदोबा आ सल्यूशन तो ना बागिनो जों डिसकाशन खालायदे डायलग प्रोसेस जेखुनु फ्री थिबो सल्यूशन तो ना डायलग बायथां डायलग प्रोसेस क्रिएट सल्यूशन खायमेनिया आरो मा सल्यूशन तो ना बायनो डक्टरनि बागै जों ताम खायया जों ताबुक जनानि कमिटि खानाय अजननि कमिटि कमिटि स्ट्रेटेजिक प्लान आबो बंथानि नादि टीएसएफ आन्दोलन सुरु खायया हायदो खायनो तो आगिन सिमि हायदो दिनि अ सामुं खायमेन बागै न आन्दोलन खायम बागै दिनि जों जनानि कमिटि खानाय आवन बागैनो जों जत लुकुना हामबाय ताबुक तामबाय जतन फायनाय आन्दोलन चुबाय तमानि आवन बागै ब्लाइ ब्लाइ हामबाय बरमा बसु जरति नासिंनायनो रखसे मिटानो जे माने इनसानो आबो ताबुक जों जॉइंट वर्किं कमिटि बायसो सामुं खायनाय so जॉइंट वर्किं कमिटि अफ प्लेस जोंनाय जों अलरेडि कक साइड दं जॉइंट वर्किं कमिटि बाय अलरेडि आमो सो ताबुक जॉइंट वर्किं कमिटि से डिसाइड खालायनाय आमपिटा